जोङो जोंजों लोगोसे दङमोन गोबां थांखियारि मिजिं दङमोन नाथाय दिनै नोंखौ नागारनानै थांबाय नानि आलफनसानि मांखरसालियाव जाय अनजाग्रा फोथायगिरिफ्रा गाव गावनि गेदेर फोथायनायजों आलफनसानियाव बिसोरनि थाखाय बिबार होनायजों दिनै बिसोरनि थाखाय फैदों केन्डेल सावनायजों इसोरनि गोथौ अननाय स्रांखौ फोरमायदों आलफनसा नों सोरगोआव थानानै बिसना होदो फिसा थारैनो जिसुजों लोगोसे थायोब्ला जोंनि नांगौफोरनि थाखाय दुखुथियाफोरनि थाखाय नों बिसना होथारगोन दिनै बे मांखरसालियाव गोबां जोंनि गोमालांनाय आइ आफा बिदा फंबायफ्रा बे उदालगुरि टाउन काथलिक मण्डलियाव दङमोन नाथाय बिथांमोना इसोरखौ मोननानै फोरबोखौ मोननानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय बिसोरजों लोगोसे दिनै जोंनि अनजाग्रा आलफनसा बर' नार्जारियाबो जोंजों लोगोसे दङमोन जोंजों लोगोसे रंजादोंमोन गाबदोंमोन मिनिदोंमोन नाथाय इसोरा गावनो हरनाय आरो गावनो लांफिनबाय दिनै बे समाव जाय अनजाग्रा फोथायगिरिफ्रा गावसोरनि गोबां थांखिफोरखौ लानानै गोबां नखरनि जेंनाफोरखौ लानानै बेबायदि आलफनसा फिसानियाव बिसोरनि थाखाय बिसोरो खावलायफैदों थारैनो आलफनसा फिसा नोङो सोरगो रायजोआव थानानै बिनानै होथारगोन बिसोरनि गासै दुखु गाबनायफोरखौ फोरबोआ नोंनि बिसोरनिखौ खोनासंगोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै थांखि दं आरो बे थांखिया जाफुंनाय बायदि आलफनसा 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव नों जोंखौ नागारनानै थांदोंमोन नाथाय नोङो हानि मोदोमखौ नागारना थांनोब्लाबो जिउआ नाथाय थैनो रोङा जन 11:25 लिरनाय दं जिसुआ बुंदों आंनि सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन जाय फोरबोखौ मोननानै नोङो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय थैबाय नाथाय नोंनि जिउआ सोरगो रायजोआव दङ बे गेदेर बाथ्राखौ लानानै आलफनसा फिसा दिनै जों बे मांखरसालियाव जाय अनजाग्रा फोथायगिरिफोरजों लोगोसे जों दिनै बेनो फैदों नोंनि खाथियाव बे बिबारफोरखौ बावनानै जेरै बिबारा गुरै बिबारा जेरै मोदोमफ्रु बिबारा जेरै समायना बेबायदिनो बै बिबारा जेरै फुङाव बारो आरो बेलासियाव सिरिलाङो बेबायदिनो मानसिनि जिउ जारिमिनाबो बे बिबारफोर बादिल' दिनै फिसा नोङो बे बुहुमाव बारसे समायना बिबार जानानै बारफैदोंमोन जेरै बिबार बारिनि समायना साबसिन समायना बिबारखौ जेरै सोरबा सुबुङा खानो लानो मोजां मोनो बेबायदिनो इसोराबो दिनै नोंखौ बारसे समायना बिबार महरै जोंनो हरदोंमोन आरो नोंखौ इसोरा बे बागाननिफ्राय खानानै लांबाय आरो बे बिबारा जेरै मोदोमफ्रु मानसिनि जिउ जारिमिना बे मोदोमफ्रु बिबार बायदि जानो थाखाय जोंखौ जेरै गोथार बोसोनाव बिबारफोरजों फोरबो नों बुंदोंमोन बे आजनाय बिबारखौ नायनानै सोलों बिसोरो खुन्दुं लुवा एबा दाया आरो लुवा गाननाय जोमनायनि थाखाय दावराव दावसि खालामा
नाथाय जों संसाराव हानि मोदोम गाननाय जोमनाय अलंखारफोरखौ लानानै जोङो गोबांथार जों दावराव दावसि खालामो। बेनिखायनो जोङो बे बिबारफोरनि जा होननानै जेरै फोरमायदों, ओंखायनो बे बिबारा जेरै मोदोमफ्रु मोदोमनायजों होलाङो, मानसिनि आखल आखुखौ मावनायखौ लानानै जेरै बे बुहुमाव मोनसे आगान थालाङो। आलफनसा, नोङो उन्दै समनिफ्रायनो नोङो जिसुखौ अनोमोन, गोथार मैखुन जिसुनि मैखुनखौ अनोमोन। जेब्लाबो नोङो उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफाजों गोथार गिर्जायाव थांनानै प्रभु बसखौ नाजावनो गोसो जायोमोन। आरो जेब्लायबो नोङो गोसोआव नोङो बोराबनायफोरखौ लायामोन। जेरै एफेसुसनि 4:25-26 बुंदों, सान हाबनायनि सिगां नोंसोर बोराबनायखौ गोसोआव जायगा दादों। मोदायनि खाबु दाहो, बेबायदिनो बे बोसोनखौ लानानै नोङो सान हाबनायनि सिगांनो माबा मोनसे बिनायाव मोनैनि नों बोराबोब्ला नोङो दसेनो नोंनि गोसोआ बेङोमोन, गुरै जाफिनोमोन। सरि होननानै बाबा मामा होननानै नोङो गावनि दाय गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियोमोन। नोंनि बे मावलांनाय मावदिन्थिफ्रा अरायसम बेरखांबाय थायो। फिसा, जों नोंनि थाखाय बे मांखरसालियाव बिनो फैदों। गोबां बिदा फंबायफोर, बिब' बिनानावफोर बे जोंनि मांखरसालियाव दङ, फबजाबाय। जायफ्रा सिखांफिननाय गेदेर बाथ्राखौ लानानै बिसोरो बे हादराव मानसिनि फिसा महरै दङमोन, नाथाय इसोरनि लेंहरनाय बायदि साफ्रोमबो थांनांगोन। दिनै बिसोर सिगां थांबाय। जोंनि फैनाया उन सिगां, जोनोमाबो उन सिगां, थैनायाबो उन सिगां, रावबो जों समानै थैया। बेनिखायनो दिनै फिसा नोङो फैदोंमोन उनाव, नाथाय नोङो इसोरा नोंखौ सिगां लेंहरबाय। जोंहा फोथायनाय दं आलफनसा, नोङो सानसे समाव इसोरनि गेदेर अननायजों जेरै जिसु ख्रीष्टआ बुंदों, गोथां आरो गोथैखौ बिसार खालामनायाव सानसे बे गासैबो गोथैफोरजों लोगोसे सेंखांफिननायाव जिसुनि खाथियाव नोङो थानानै जोंनि थाखाय, बुहुमनि थाखाय नोङो बिसगोन। बे बाथ्राखौ लानानै जों दिनै फैदों। जों दा बे समाव जों बिनोसै क्रसनि हांखो, बिफा आरो बिसारि गोथार जोनोम आमेन। सोरगोआव थानाय ओनसोला गोथां आफा इसोर, बिफा आरो फिसा गोथार जिउ साथामजों सासे इसोर, नोंनि गेदेर अननाय आरो बोरजों दिनै जों बे मांखरसालियाव, जोंनि उदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि बे मांखरसालियाव जों बिनो आर'ज खालामनो फैदों। आरो बेजों लोगोसे दिनै रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारियाबो जेरै बे उदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि बे मांखरसालियाव बे जायगायाव हानि मोदोमखौ लानानै बे हायाव फबजाबाय। आरो बिनि फबजानाय मांखरनि खाथियाव जों जाय अनजायग्रा फंबाय मार्सेल आरो लोगोसे बिनिनो गामिनि जाय अनजायग्रा बिनानाव, जों ज' जानानै जों बे जायगायाव बेनो गाबथानो फैदों। गोबां थांखि दं, गोबां मिजिं दं। आलफनसा फिसा, सानाखैमोन सानसे नोङो जोंनि सिगां बे मांखरसालियाव सिगांनो थाफैनांगोन, नाथाय नोङो जोंखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय सिगांनो थांग्रोबाय। फिसा, जोंहा फोथायनाय दङ, नों जोंखौ नागारलांदोंब्लाबो नाथाय नों सोरगो रायजोआव जोंनि गासै दुखु गाबनायफोरखौ नोङो नुहुरगासिनो दं। जाय अनजायग्रा फंबाय मार्सेल, दिनै नोंनि खाथियाव बे गाबै गाबै नोंनि मांखरसालियाव दिनै बिसना फैदों। गोबां नखरनि जेंना, गोबां थांखिफोर, बे गासै थांखिफोरखौ लानानै आलफनसा फिसा नोंनियाव बिसोरनो गाबथानो थाखाय, फोरबोनि आर'ज खालामनो थाखाय फैदों। थारै आलफनसा, जों फोथायो फिसा नोङो सोरगो रायजोआव जिसुजों लोगोसे थानानै जाय अनजायग्रा फंबाय मार्सेल आरो लोगोसे जाय गामिनिफ्राय फैनाय अनजायग्रा जाय बिनानाव, बिसोरनि नखरनि दुखु गाबनाय गासैखौबो फोरबोआव
मिथिगौ आरो फिसा नोङो सोरगोआव थानानै आलफनसा फिसा नों सोरगोआव थानानै बिसोरनि थाखाय नोङो बिसना होदो। जानो हागौ बिसोरनि न'खरनि गोबां दुखु जेंनाफोरखौ फोरबोआ गासै मिथिगौ, नाथाय जेरै गोथारफोरनाव बियोब्ला इसोरा खोनासङो। गोथार जानायनि सिगांनो जेरै जाय मादार टेरेसानाव, गोथार डमिनिक साबियानाव आरो गोबां गोथारफोरनाव गोथार जानायनि सिगां गोबां सुबुंफ्रा बिसोरनो गाबसोनो गोथै बारियाव मांखरसेलाव फैयोमोन आरो बिसोरनि जिउमानाव बिसोरनि थाखाय खावलायोमोन। दिनै जोंबो आलफनसा फिसा जोङो नोंखौ जों गोथार होननानै बुङाखै। अदेबानि नोंनियाव जोंहा फोथायनाय दं, गोबां मानसिफ्रा जेरै नोंनियाव बिसोनायजों सोरबा मोदोमनि बिगुरनि बेमारफ्रा सोखाजानाय, सोरबा एसएलि बेमारनिफ्राय सोखाजानाय, सोरबा बिदिनो गोबां बेमारजों सैनांनायफ्रा गोबांथार गाव गावनि फोरमायथिनाय एबा टेस्टिमनि गेजेरजों जों खोनानो मोनदों। आंबो दिनै आलफनसा फिसा नोंनि बिफा जानानै आंबो बेखौ मिथिस'नो हायाखैमोन, नाथाय दुखु गाबनाय दंमोन जेब्ला गोबांथार बिसोरनि फोरमायनाय रावफोरखौ खोनानानै जिउआव बोलो मोनदों। फोरबोनि सायाव फोथायनाया बांदों, मानोना फिसा नोङो बै सोरगोराव थारैनो इसोरजों लोगोसे दंथारो। बे फोथायनाया आंनि जिउआव बांदों, गोबां सुबुंनि फोथायनाया बांदों, जायनि थाखाय दिनै अनदेग्रा मार्सेलाबो गोबां सुबुंफोरनि बे फोथायनायजों इसोरनि गेदेर महिमाफोरखौ, फोरबोनि महिमाफोरखौ आलफनसानि गेजेरजों मावनायखौ नुनानै दिनै बे मांखरसालाव बेनो गाबनि थाखाय फैदों। दे फिसा आलफनसा नोङो बिसना होदो। राहा गैयै लामा गैयै सुबुंफोरनो जेरै फोरबोआ लामाखौ होयो, सोरबा सासेनि दारै बिसनाय गाबथानायखौ जों बयबो लुबैयो। बेनिखायनो फिसा बावैसो सिगांनो जेरै रुंसारि जालांबाय आरो बावैसो उनावनो गोबां नोंनियाव बिसोरनो खावलायनायजों गोबां सुबुंफ्रा गाव गावनि अननाय, फोरबोनि अननाय महिमाखौ नोंनि दुआरै मोननो हादों। दिनैबो जोंनि अनदेग्रा मार्सेल जाय लोगोसे आरो बिनानाव जाय बे न'खराव गोबां बिसोरनि न'खराव जेंनाफोर दुखुफोर दङ, बे गासै दुखु जेंनाफोरखौ नोङो फिसा आलफनसानो बिसना हो आरो जोंबो नोंनि थाखाय बिसगोन। बाहाय जायफोर रुंसारि जानानै बे जायगायाव फबजाबाय, गोबां आसार बत्सजों सिखांफैनाय मिजिंजों बे जायगायाव फबजाबाय जोंनि अदालगुरि टाउन काउन्सिल मण्डलनि गासै फोथायो आइ आफा आरो बिदा फंबायफ्रा, जोंबो सानसे सम सफैयोब्ला बे जायगायावनो जोङो थाफैनांगोन। दिनै आलफनसा फिसा नोङो थारैनो इसोरनि खाथियाव थानानै जाय अनदेग्रा बे फंबायनि आरो जाय अनदेग्रा बिनानाव बिसोरनि थाखाय नोङो बिसगोन। अराय सम बिसोरनि दुखु गाबनायफोरखौ नोङो फोरबोनियाव बिनानै होगोन, मानोना जायहा गाबनानै बियो बिनि बिनायखौ इसोरा दानथारो। दिनै बे समाव बे मांखरसालियाव जों बिदों, जों बे मांखरसालियाव जेरै आलफनसा फिसा नोंनि बे मांखरसानि खाथियाव जोङो गाबै गाबै बिदों। बोथोरा सानसुनि सम, बार खोलो खोलो बार बारनायजों जानो हागौ बे मिथिंगानि बायदिसिना समायनायजों इसोरनि रायजोआवबो समायना, इसोरनि रायजोआव अननाय बे गेदेर बाथ्राखौ लानानै हादराव थांनानै थानायाव गोबांथार इसोरनि बारखौ मिजिंथिदों, नाथाय राहा आरो लामा गैयैयाव जों जोंनि पापफोरजों मावनायाव जोंनि पापफ्रा इसोरनि खाथियाव हमथा जायो। जायनि थाखाय सोरबा गोथारफोरनि बिसनायखौ, सोरनिबा आत्माफ्रा इसोरनि खाथियाव दं होननानै बिसोरनि बिसनायखौ लुबैनानै आलफनसानाव गेदेर बाथ्रा खालामनानै दिनै बे इसोरनि खाथियाव दंथारो बे मिजिंखौ लानानै जों बिसोरनो फैदों। आलफनसा फिसा नोंबो बे हादराव थांनानै थानायाव माबा उन्दै एबा गेदेर पापफोर मावनानै सुस्रांग्रा अराव दंब्ला जोंबो नोंनि थाखाय बिगोन आरो बाहाय रुंसारि जानाय फबजानाय गासै आइ आफाफोरनि थाखाय जों बिगोन। बिसोरबो सोरगोआव अराय सम आलो गोजोनै जायगा मोननानै बिसोरबो जोंनि थाखाय बिसना होगोन। बे गेदेर बाथ्राखौ लानानै जों गथायदों जोंनि बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा, नोंनि मुङा गोथार मानिजानाय जाथों, नोंनि रायजोआ फैथों, नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों।
जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो दिनैयाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जों खान्दाराव दालां बबेखानि हामिनिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबोआनो लोगोसे दं हिन्जावफोरनि मादावनिनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जों पाबिफोरनि थाखाय बे दा दोनथ'नाय समाव आमेन जोबनाय गैयै जिरायनायखौ आलफनस बर' नार्जारिनो हो फोरबो नरकनि दरनिफ्राय गोजोननायाव थाथों दिनै नोंनि बे मांखस्थानाव फैदों गासैखौ फोरबोनि खामानि मावनायाव नों आंनि हेफाजाब होदो सोरगो रायजोआव बिसोनानै बिसोन हादो फिसा गोबां सुबुंफ्रा नोंनि बे मांखस्थानाव बिसोना गाबसोनाय दिनै आं नोंसानियाव खावलायदों गोबां सुबुंफोरखौ मोननो गोबां सुबुंनि थाखाय सोनो थाखाय बोलो गैया बेखायनो आलफान्स जाय अनजाग्रा नैबे समाव दं आरो नों जेब्ला फैदों बिसोरनि थाखाय दिनै आं गाबसनाय बिसनायजों नोंनि हेफाजाब लुबैदों थारैनो थानाय सोरगोरायाव थानानै हेफाजाब होदो जेब्ला नोंनि मांखस्थानाव फैयो बै समनि गोथाङै थानायफोरखौ आङो गोसोखांनानै मेगनाव मोदै गयो नों सोरगोनिफ्राय नायहरना बे समसानि दुखु गाबनाय गासैखौबो आंनो सैनो बोलो हो बे संसारनि मुगै जानाय नेवसि जानायफोरखौ मानसिफोरनि नेवसिनायफोरखौ मुगैनायफोरखौ आंनो जिसोना बिसोनानै सैनो हानाय आंनो बोलो हो जोंजों लोगोसे दङमोन गोबांथार केरि मिजिं दङमोन नाथाय दिनै नों जोंखौ नागारनानै थांबाय आलफान्स नोंनिनो मानि थाखाय बिदो बुहुमनि गासै मानसिफोरनि थाखाय नों बिदो बे बुहुमाव मानसिफ्रा पापजों गाज्रिलाबाय अरायसम मुगैनाय हिंसा जोबनो गैयै गोबां मानसिफ्रा गोबां गुबुनै गाज्रि रावै बुंब्लाबो नोंनि सायाव गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंब्लाबो बेफोर गासैखौबो नों बिसोना हो बिसोरखौ फोरबोनियाव निमाहा फोरबोनि मुङै निमाहा होदो गोबां मानसिफ्रा बुङो आलफान्सानि मुङैल' बेबायदि गोबांथार मानसिफ्रा बुंनायफोरखौ निन्दिग्रा होसोग्रा मुगैग्राफोरनि थाखाय फिसा आलफान्सा बिसोरनि थाखाय नों अरायसम बिसोना होदो आरो आंनोबो सहायनो आरो सैनो आरो फोरबोनि खामानिखौ मावनो थाखाय आंनो बोलो होदो आरो हेफाजाब होदो बे गेदेर पदखौ लानानै गथायनो बिसोरनि मुङै